गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बेखौ बिथा खालायनानै जोंनि जायफोर थाखो 9 आरो थाखो 10आव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोनखौ सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि ग्रामार बे मोनथाम आयदानि सायावहाय फोरोंथाइ बादा बेखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006निफ्राय होबोनाय जादों। आरो बे थांखि बायदियैनो सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैहाय बे फ्रि सामार कचिं केम्प, गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ बेखेवनाय जादों। दा बेवहाय खोब जोंनि फरायसा बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय जोंनि फोरोंगिरि जाय बिथांमोनहा दिनै बाहागो लाफैदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। गिबियावनो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ कुवालिटि गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ सासे सासे जयगथा सुबुं बानायनो थाखाय जेबादि थांखि लानानै दिनै दख'रा आफादा खामानि मावदों, फैबाय थानाय समाव निस्सय जोङो बे ओनसोलनि फरायसाफोरखौ सासे सुबुं सम्पद जों मोनहैनो हागोन। आरो दिनैनि मुलुगा बेखौनो हास्थायदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खारफादों। दिनै सासे सादारन सुबुंखौ दिनैहाय माने जे सादारन सुबुं आरो सासे जाफुंसार जानाय सुबुं बेनि सायाव गोबां डिफारेन्स थायो, जायनि थाखाय जोंबो दिनै सासे मोजां जाफुंसारनाय सुबुं दिहुननो थाखाय बा गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोङो माखासे रेसपन्सिबिलिटि होलांबाय, जायफोर दिनै गोथाङै थानाय जायफोर माहारियारि आफादाव थानाय बे बिथांमोननो खामानि मावनो थाखाय जे दायथ' होलांबाय गेरेमसा बर' माहारि दानायनि, बेखौ लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों। आरो जों फैबाय थानाय समाव जोंनि फंबाय बिनानावमोन जायफोर दिनै फरायबाय थादों, बिथांमोनखौ लामा दिन्थिनायनि जे दायथ' बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायबाय थादों। थांनाय गोलाव समाव जोंनि सेनियरफोर जायफोर दिनै हाबा मावनानै दिनै रुंसारि जालांबाय आरो जायफोर दिनै बिथांमोनहा आन्दलनजों जुरित थानानै फरायनो मोनासै बा दिनै मोनसे जोंनो बिथा सोरजिनांगौनि थाखाय सोमावसारबोनानै बिथांमोनहा नांगौ रोखोमनि बिथांमोनहा सोलोंथाइ लाबोनो हायासै। दिनै जोङो दिनैनि ग्लबेलजों बा दिनैनि मुलुगजों जोङो जुजिनांगौबा बा नांथाबनानै थानांगौबा, सुबुं सम्पद बा गावखौ जोङो इस्टाब्लिस बा जारिमिन हिसाबै जों सोरजिनांगौबा दिनैनि थारिखआव जोङो बयबो गाव गावबागाव नाजानांगोन। आरो बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि साफ्रोमबो फंबाय बिनानावमोनखौ जोङो सासे सासे आखा फाखा सुबुं, खारनाय बारनायाव जेरैबायदि जोङो आखा फाखा नांगौ बा सोलोंथाइ बिथिङावबो जोङो आखा फाखा खालायनो थाखाय बा फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालायनो थाखाय जोङो खामानि मावदों। आरो दिनै बे कचिं केम्पखौबो जोङो बेनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोनखौ सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों सासे आखा फाखा सुबुं दानो थाखाय जोङो बेयाव बाहागो लाफैदों। Thank you.